Dakho Jayui Gandwini Aronai. Dakho Jayui Gandwini Aronai. Ajै आजौनि गोजाम लामाजों दाबो बोहैयो निजोम गाथोन, जेराव ओलोंगि खाङो खैना जान्थिया गादां हुज्रानि सेरजायाव। होदावरि बै हायेना देंखो बोयो लावखारनि सिफुङाव, अरननि मेथाइया रिंसारबोयो हाद्रि हाब्रु आंनि गामियाव। सिमां नुयो सिमां बोनथुमनो, जारिमिननि गोजाम बिलाइया गोबायो सोदोमस्रि। सोदोमस्रिनि साया सायखं बै गोमजोर हाजोनि सेर सेर जोंनि गामिया, दैज्लां मेसेंनि सनाथि दुब्लियाव सानदुं अनफावरि बोथोरनि लोगोरि, दाबोथ' जेनाखै मावथि आबादारि। बोथोरसे दैज्लाङाव ग्रेब लेबलांनाय न'नि उखुम, स्राय देलायो सावरि खुनसे थोरिनि न'। दिवा दिवा गामिनि लामाजों नागिरो आं नागिरो आइनि सोदोमस्रि। नों गेलेयो दाबो बाला हाद्रियाव, फैलाव दुब्लियाव, दैसा गाथोनाव, हाब्रु गेफे लामायाव आरो सिथ्ला दरखङाव खोनासं खोनासं हावारनि मेथाइ। रंजालि आबैनि इसानसालि, खानस्रि एम्फौ हेस्रांनि सोनाय जुजाइनि अनथों, थां खालथां माखुनि सोदोबा आवगा जाबाय, सोरखि जेन्थेर साल गान्दै साल खुन्थायाव गुन अरबाय बिरोंदामिननि गुनजेर। गरखा गनसि बालेबजों आगर सुखांनो सालामाथानि दख'नायाव, फारौ मेगन मुफुर आफा बैग्रि बिबार, हाजो आगर आर'नाइ फालि। जोंनि आसिफोरा बुखारलांजाबाय इन्टारनेटनि गोख्रैथि दाहाराव। लाइमोनस्रिनि आगाना आसुं आफुं लांगोनायाव, खाना जालाङो हाखुजि आखायाव। दाखो जायै गान्दैनि आर'नाइ।